खुलुमखा जतनो सारिग्राम आं 28 मनोबंग सिलासरिनि केन्डिडेट महेन्द्र त्रिपुरा आं जतनि थानि कयमं दंनाय खानाबसिनि 28 मनोबंग सिलासरिनि अय कायसा मास गेदारिं खालायजानाय ओ मास गेदारिं खालायजानाय सिनि सिलासरि मोटर स्टेन्ड ओ जागा फाय मोनजानाय सिनि बुबागारा आबनि बायना आं कयनाय खाना तांथाय तांगिया कारै अन्य जागा थाथाय थाया कारै फावो जों 28 मनोबंग सिलासरिनि बररक जों बुबागारना लगेरानि बाय जटक फायबायदि फायै जोंबो फुनंनाय जिसिन 28 मनोबंग सिलासरि दो जों बुबागारनि लगे दङ এবং बुबागारना लगे दोनाय ओ जिनिसटाना फुनवानि बाय जों थानसानि मारिना फुनंनि बाय जत लोकरनि थानि आं कयमं दंनाय नवनि थानि याखं यागमं दंनाय खानाब जों न तंगिया कारै जों बुबागारना वाइसा फुनंनाय जे 28 मनोबंग सिलासरिनि बरक जों इउनिटि दङ এবং बुबागारना लगेरानि बाय जों जत एकजुट दङ ओ जिनिसटाना फुनंनि बाय आं जतनि थानि कयमं दंनाय तामानि होनलाय खाना बुबागारा एडिसि कैंपिंनि फार्स्ट 28 मनोबंग सिलासरि दोनो पहिला फाय मानजा फैनाय ओ मानजांनाय जागा जाते जों जे थानसानि फान थानसानि मारिनो गाम खालाय फुनं मानातै बुबागारनि बाखा जाते हे 28 मनोबंग सिलासरिनि बररावबो थानसा दङ ताबो बरक एक ओहा ताबोलाय मासांसा खालाय लगे रहा इ जिनिसटा जाते सिनि बुबागारना मेसेज फुनं मानातै बुबागारनि थानि जों सिनि फाननो फुनं मानातै आं आबनि बायनो लोकरावनो कयनाय फायदि जों खाना बया सिनि बुबागारना लगे रानि बाय जत फायबायदि सिनि टाइम हालाय एकटा समय हामबाय।